दा जों थांगासिनो दङ BSS आव। हराव बेरायनाय मजायानो बेलेग जाखायो मानोना लाइटिं इफेक्टजों लोगोसे मा जादों मा जायाखै नायहैनोसै माबे खनाथिं मा होदो मा होआखै जालु जाला खालामना फैनोसै आरो सिंगार फैना दंफैयोनो बेखौनो नायहैनोसै। आनाया फैदोंनो आरो गिताश्री फैदोंनो। बेवहाय सोर सोर सिंगारफोर फैना दंफायो बेखौनो नायनो थांसै एसे मोसानोसै ना मा बुङो गाइस। बांद्राय गोबाव खालामालासे भिडिअखौ साखावनोसै। दा जों सफैबाय नोंथांमोना नायलांबाय थादो। हरनि नुथाय गाइस दामाम सुपार फिलिं फ्रेश। बेसेबा गोबावनो कलेजनि लोगोफोर लोगो मोनदों बेयावनो दसे रायलायबाय जों जमानो। लोगोफोर दा जोङो नायनो थांगासिनो किक बक्सिं। गाइस गोथाव गोथाव हनै मोदोमफ्रु बेदर सावनाय नाथुर ना सावनाय जोबोद गोथाव जाथारगोन आरो बेजों लोगोसे बेखौ मोनबाथ' बुम। फट' सुटिंनि थाखाय मेरला फट' पइन्ट दंसोगारो। एबार जों हाबैगोन बर' ट्रेडिसनेल फेमिलियाव। सोरबा मा दंसोयोब्रा मानसिफोरालाय सेन्दाल सोनोलाय बुंगोनारा मोनोना एसे हाबना नायनोसै मा दङ मा बानायदो नैबे इसिं नायो। ओंखाम संनाय नैबे अखंनाव नंगौ नामा ओंखाम जाग्रा नैबे जाबाय खफ्रा उन्दुग्रा जागा नायो बोराय बुरै जिरायग्रा बोराय बुरै जिरायग्रा उन्दुग्राखौ नायनि बुरैयाथ' गैया दखंलै बुरैया फांसन नायनो थांदों फांसन नायनो थांदों से बिदिसो होमबा ini boleh marah. Apa ini? Jirek lah berapa? Lagi kok? Hah? Lagi kok? Lagi.
দাম কিমান কৈছা? দাম কোৱা নাই, কিমান দিলে ভাল? কোৱা নাই কিমান দাম কৈছে? 1000 बायना लाबोनो नंदोंमोन नाथाय आखायाव बोरैहाय लाबाय थानानै लाबथिंबाय थानो होजा खस्थ' जायोना थाबायनायाव। আহিছা আহিছো আপোনালোকৰ বড়ো সাহিত্য সভাত ভাল লাগছে, বেয়া লাগছে, বেয়া লাগছে, ভিৰ হৈছে। যাওঁ ৰ আমি কিবা খাই লওঁ। मिठा पान जाना लानोसै गिताश्रीनि गान खननायखौ नायहैनोसै आरो मोसानोसै। Sahitya